खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय माथोखौनो खोनायाखै बायदि मोनलायदों खोमा नोंथांमोना आंनिखौ ना? एकदम अबस्था गैया दिनैहाय आंनि बार्थडेबो ओमफ्राय दाखालिथ' फार्स्ट आङो भिडिअ आपल'ड खालामबा माने आइ जानायनि माने आइ जादों होननानै नोंथांमोननो खोन्थाहरबाय एसेल' जादोंमोन आरोना। ओमफ्राय दा बारा जाबाबो माने एसे फिसाहायनो दिनैहाय माने आंनि बार्थडेखौ माने माबा खालामनो नागिरदों आरो केक काट खालामनो नागिरदों न'नि गोजानो। ओमफ्राय अबस्थाथ' गैखाया नै मोखाङा जेबो देलायनो हायाखै नै जेबो मोखाङाव फोनग्राबो फोननो होआखै आरो साबोन इउज खालामनो होआखै थाव इउज खालामनो होआखै माने जेरै दं एरैनो आरोना जेबो इउज खालामनो होआखै दुगैबाबो माबा गोजा दाखोन गोजा जायगायानो गैया एसे सायो। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना बांद्रायथ' स्पेसियेल जानाय नंला थेवबो आंनि थाखाय स्पेसियेलखौनो होनना हमजायो। मानो होनबा नै आंना हासबेन्डआ दिनैसो माने मैया दाखालिनो लाबखानो हायोमोन खिन्थु दिनैसो आंनो एकदम सारप्राइज होफैदों आरोना। आङो लाबोगोन होनना सानाखैमोन नै दख'ना लाबोदों आरोना। आंनि हासबेन्डआ थांनानै बाजाराव जोंनि खाथिनि बाजाराव थांनानै लायदों। ओमफ्राय आं बिराद फसायदों नै दख'ना फालि ब्लाउस ओमफ्राय मोजाङानो मोनदों आङो। नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै कमेन्ट खालामहरदो। बार्थडे गिफ्ट बियो। ओमफ्राय आरो जोंनि आइयाबो होदों। आइ होनाया गोमो कालारनि आरोना गोमोजों बाथ' कालार आरोना। ओमफ्राय आङो आंनि बार्थडे नालाय आंनि हासबेन्ड होनायखौनो हासबेन्डआ गाननो होबाय नालाय गानबाय आरोना आङो। स' नोंथांमोना बयबो खोन्थाहरदो मोजां नुदोंना नुवाखै नै नोंगुमै बायना होनाय दख'नाखौ। बिखुंफोराथ' अबस्था गैखाया देखायला आङो नोंथांमोननो मोखाङाव एसे खमसिनसो थेवबो ओरैबायदि सायो थानोनो हाया आं मिथिगोना एकदमबारे नै इफोरावबो जादों नै नुदोंना नै उपाय गैया आरोना सहायनांसिगोन। ओमफ्राय थौदो दाना केकखौ काट खालामहैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो। आरो मोनसे खोथा आङो नोंथांमोना सोंखागोन आङो दिनैहाय माने 24 कमप्लिट जानानै 25आव हाबबाय आरोना 25आव आगान होबाय बुरिबायानो होनजायो। आङो माने नोंथांमोना बुङाबाथाय कमेन्टआव बुंहरफिनगोन नालाय मानो बेसेबां इयार्स जाखो मानो बुङाखै होनना बुंफिनगोन नालाय ओंखायनो आं बुंना होखाबाय आरो दिनैहाय आङो 24 कमप्लिट जानानै 25आव हाबबाय आरोना। स' बेनो ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना जोंनि दिनैनि फिसा माने केक काट खालामनायखौ ओरैनो केकल' हागोन आरोना उपाय गैया मोखाङानो अबस्था गैया नालाय नायलांबाय थादो। फिसा केकसो रायजोफोर गेदेर केक नङा सासे आरो अभार गोजौ जादों सोरथ' इ अभार गोजौखा मानसियानो प्लास्टिकखौ खामानियाव उदायगोन इयो गेदेरथार र' Wow, serang. Maksudnya, ulang lagi. Ang tinggal lang ini, marah na lagi. Oh, mabani mana? WhatsApp mabas mana? Sampai kalau siapa tuh sampai. मोनाब्लि जालायबाय आरोना माला होनो हागोन आं बे भिडिअखौ इखौथ' मिथिला खिन्थु आंनि जोनोम साना मार्चनि 17 तारिख आरोना ओमफ्राय बारा समबार गोलैयोमोन खिन्थु बारा बृहस्पतिबार गोलैबाय ओमफ्राय तारिखआ मिलायनायखाय ओरैनो न'नि गोजा नै दहायबो बुंखांखाबाय आङो केकखौ काट खालामनो नागिरदों इथिंजा आगै दङ इथिंजा गामिनि गथ'फोर दङ इथिंजा मा दङ इथिंजा मादै दङ इखौथ' मिथिखायो ओमफ्राय केमेरानि उनथिंजा आगै दङ आगै मुथु दै आगै माने बेलेग बेलेग आगै साननाङा माने बुहुद आगै दं नालाय जोंहा ओमफ्राय आगै मुथुसो केमेरानि उननिया दा नुगोन र' ओमफ्राय दा केकखौ काट खालामनोसै नोंथांमोना माने आंखौ थाब हामथों होननानैल' उइस खालामहरदो बेलेगखौ नांथ'ला आंनो बिराद खस्थ' मोनखाबाय आङो स' हानिसै दायो
नोंसोर राइट टाइमाव मोनफैदों माथो गथ'फोरा टाइमाव मोनफैदों आयौ मा होनोब्ला जेनेबा गाहाय गिदिर राननांगौमोन नोंनि बार्थडे नालाय नोंनो होनदोंलाय जानाय दं ना लासै लासै नों आंनि आंगो जानो हमबाय मिथिस्लाबै नों आंनि जिउनि दरखौ मोखां दिदोमै गसंबाय सनानों आंनि गोसो गोरबो खावनानै लांबाय सनानों आंनि जिउनि सिमा लाना होनांगौमोन र' बिमा दैनो होआखै एसे गिदिर इनि गिदिर जाबाय नामा खोनाब्रा मनाव माबार एसे आग्लायनो गैलाय आंना खोनाखो नोङो खोनाथ' मानो खोनो जानो गोसो Langgaman niya kintu, ekam ngapain nak cuci nak iya, pun dah tak kemen nai lagi, babua, pun dah nai dem, nai nanti bawa. Ready, Zabadi. Surga. Nalai bayi nama bayi. Nama kau malas tu, ayah kau boleh malas. Belikan kau tu, apa nggak? Ikut mana? Saya tahu ikut nggak di sana. Ini yang harus surba.